मा नाम आदाना मा नाम Muhammad Alimuddin. Muhammad Alimuddin. Alimuddin मोजां बर' रोङो ने ओरैनो Hello everyone, welcome back to the channel. This is Gumwi, video creator. लोगोफोर आं दा दंफैयो कलिटापारायाव आब' मोनानाव आलासि जानो फैदों नालाय बेनिफ्राय हामफिया एसे हालें नायनो होननानै फैदों आरोना जोङो मोनसे सकआव फैदों दा सकनि नामखौ आं नोंथांमोननो खिथाथ'ला ओमफ्राय जास्ट नायनो नागिरदों आरोना जोङो बक्स फालें नायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां बक्स फालें मोनो आरोना बे जायगायाव नायनो हागोन नोंथांमोना गासिबो माने बक्स फालें दखान गोजा ओरैबो नै बिथिंबो बक्स फालें दखान गोजा ओमफ्राय दा नैबेहाय नायगोन जोङो नैबिनिफ्राय ओरै हाबलांसै দোকানৰ মালিক কোন আছে আপুনি সব আপোনাৰে ন হেগিটা দোকানটো এনে কিমান বছৰ হৈছে আপুনি ইয়াত এই দোকান দিয়াটো 12 বছৰ হৈ গ'ল ন আপোনাৰ তাৰ কি কাঠৰ হেৰি পোৱা যায় মানে বক্স পালেং আৰু ফালেং কিটা তিতাচাপ বনচুম চেগুন হেগিটা পোৱা যায় ন ভাল এনে আপোনাৰ কিমানৰ পৰা স্টাৰ্টিং কিমান লগে আছে মানে লয়েষ্ট প্ৰাইস 12 পৰা স্টাৰ্টিং ওপৰত যিমান লাগে মানে যিমান কোৱালিটি লৈ মানে কিবা ডিপেন্ড কৰে আৰু ৰেটটো বাঢ়ি যায় সুপাৰ চিয়াৰটো পোৱা যায় ন এতিয়া আমি চাই লম কেনেকুৱা नै বিনিफ्राय নাইলাंदो नोंथांमोना বক্স পালেंखौ नै जोबोद मोजां ডিজাইনৰ নাম আছে নেকি সেইবোৰ ডিজাইনটো কি ডিজাইনৰ তেনেকুৱা বিশেষ নাম নাই ন কাঠৰ ডিজাইনৰ এনে আপোনাৰ চেগুনৰ আছে এটো চেগুন এটা আপোনাৰ 42 পৰা হেটো 42000 ৰ পৰা মানে 42000 নিफ्राय স্টাर्टिं आरो চেগুনৰ চেগুন এটো কি তিতাচাপ তিতাচাপনি ন বিয়া একদম মেচুয়াৰ গছ না এটো নহয় মেচুয়াৰ মানে কিমান বছৰৰ গছ হয় এটো বৰ্তমান সব 10-15 বছৰৰ তলৰ মানে হেৰি গছ নাই 15 বছৰৰ ওপৰত ডাঙৰ কাঠ বিলা ডাঙৰ হলে ভাল আৰু মানে কিবাটো মই দেখাই দি আছো নাইलांदो नोंथांमोना अबेखौ फसायो जोंबो दा नायनोसो फैदों नालाय टेबोलफोर मोनगोन नोंथांमोना नै टेबोलफोरा बिराद मोजां ओंखाम जाग्रा टेबोलफोराबो सियारफोराबो सिगुननि गोजा ओमफ्राय जों दा नायदोंसो आरो सियारफोरबो दं नै सुपार सियार बिराद मोजां नै सुपार सियारफोराबो हेबर কি হেবিলাও সব সিগনৰ নাকি না এটা বনসম এটা 6 সিটার বনসম এটা দি আপোনাৰ এটো কি 6টা সিট ন হয় এটা আপোনাৰ ইয়াৰ ওপৰত গ্লাস পোৱা যায় কিমান মান আহিব এটো গ্লাস দি কিনে আপোনাৰ 25000 আহি যাব এটো 6টা দি ন মানে नै लेबु स्पन्ज होनाय दङ मोजाङानो नायनानै लादो नै आरो हेकिटा কেনেকুৱা এইটো এল সোফা বুলি কয় এল সোফাটো এটা আপোনাৰ 22000 পৰা স্টাৰ্টিং আৰু 22000 পৰা স্টাৰ্টিং হয় 45 লৈ আহি যাব কোৱালিটি লৈ কম লৈ আৰু তেনেকুৱা नोंथांमोना नुखाबायानो माने खमावनो मोनो आरोना बेहाय खमनिफ्रायनो स्टार्टिं 22000 निफ्रायनो स्टार्टिं आरो एफोर लेदारर न लेदार तो बिथिं फै गद्रेजआव পোৱা যায় गद्रेज बिला গডেজ আপোনাৰ কিমানৰ পৰা স্টাৰ্টিং আছে আপোনাৰ 6000 ৰ পৰা স্টাৰ্টিং 6000 পৰা স্টাৰ্টিং মানে এটো যিমান ওয়েটাৰ লব সিমান হিচাপে দাম বাঢ়ি যাব ওয়েটাৰ লৈ দামটো বাঢ়ি যায় আৰু তনিষ্কা मोजां নে जिरायलाय नै बिथिं आरो नै ड्रेसिं आयना दोनग्रा नायनानै लादो गद्रेजआबो मोजाङानो गद्रेजआबो बिराद मोजां नै हामफिया पसन्द जादोंना जायाखै गासिखौबो बैथिंबो आरो दंबावो नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो सोरबाफोर माने लांनोबा बक्स फालें बायनो गोसो दंब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना आंखौ खबर लाग्रो बिनि उनाव नोंथांमोननो आं खिथागोन आरोना जायगाखौ
बिराद मोजां मोनो जोंनि हरैहायथ' सनितफ्राव दिकाजुलियावसो बांसिन लायनाय जायो नालाय मानसिफ्रा दिकाजुलिनिफ्राय बेयाव रेटआ एसे खमसिन आरोना दिकाजुलियाव बिराद माने रेटआ बारा ओमफ्राय बेयावथ' नै सब फार्निचारनि दखान गोजा ओरै ओइसिम मथा मथि 500 मिटारसो गोजान आरोना 500 मिटारसो बेनिफ्राय ओरैजाय सब फार्निचार दखान गोजा फार्निचारानो फार्निचार बिराद मोजां दं ओरैबो फार्निचारा नैबे 6 फुट गुवार ओमफ्राय 6 फुट गुवार गोलावा 7 फुट हा 25 प्लाइ सोदों माथो इयाव सिङाव प्लाइ दा नोङो प्लाइ नङालासिनो काटनोबाबो बुंना लानांगोन आरो अर्डार দিব লাগে না প্লাই নিদিলে এটা ডাবল বক্স ফ্যাট প্লাস বডি দিব দেয় কি কাটগুলো কিছিল টিটা সাপ ন টিটা সাপनिया साबसिन जायो मोजां खुंगुरा नैबे स्ट्रिटबो बादां गारियाव आरो लाइक नायनानै लादो नोंथांमोना बक्स फालेंखौ बिनिफ्राय नर्मेल फालेंबो मोनो बक्स फालेंबो मोनो बेजों लोगोसे टेबोल सियार ओंखाम जाग्रा बिदिनो टेबोलफोरबो मोनो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गोबां दंफांनि जेसेबां आइटेम्स दङ गासिबो मोनजोबो आरोना सुपार सियारनिफ्राय लानानै गद्रेजनिफ्राय लानानै बेनिफ्राय आलनानिफ्राय लानानै गासिबो मोनजोबो नोंथांमोना माखौ पसन्द जादों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नै नोंथांमोना नायनो हागोन सियारफोराबो बिराद मोजां दं आरोना सुपार सियारफोराबो आंबो पसन्द जादोंमोन बाट माने दायो फैसा गैथ'वा नालाय बायनो थाखाय उनफोराव साननोसै र' दा नोंथांमोना जायफोर नांगौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना आं जायगाखौ खिथागोन नोंथांमोननो मोजां ना मा ओंख्रि जानाय हा दा सा लोंबाय दहाय बिराद मोजां मा नाम आदाना मा नाम मोहम्मद आलिमुद्दि बिराद मोजां बर' रोङो नै ओरैनो गामिया नोंना कुलटापारा औ कुलटापारा खाथिसो माथो बेनिनो माथो खाथियावनो ओमफ्राय बाजाराव फैनायमोन ना मा लानाय ना लाबाय बरिया रों माथो नों बर' न दे थिगानो दे होमबा ने बेखौ मोनगोन जोंना नै पक'रा लानो नागिरदों पक'रा आलु चप हा आलु चप लानोसै आलु चप दे आदा हाथ' होमबा हा माखौ नांगौ पेकेट नोंसानि नङाना बेयो मोनसेया बेलेगनिसो थ' लोगोफोर जोङो होमबा नायबायानो नेक्स्ट टाइम माने जोङो लांफैबाथाय नोंथांमोना एड्रेसखौ खिथागोन आरोना ভাল লাগিল দাদার লগ পাই পেলাই এনে পিছত আহিম আমি অৰ্ডাৰ দি পেলাই ল'ম আৰু আপোনাৰ পৰা বহুত ভাল ফাৰ্নিচাৰ আছে যোনে ল'ব বিচাৰে কণ্টেক্ট কৰিলেই হ'ল মই নাম্বাৰটো স্ক্ৰীনত দি থ'ম আৰু পিছত এতিয়া নথ'ম পিছত আৰু ন দাদা उनाव लांफैगोन आरोना जोङो ओमफ्राय दा थांनोसै कलिटापारायाव थांफिनसै जोङो आब'मोनावसो आलासि जानो होननानै बेरायनो फैखादों नालाय बेनिखायनो फालें मोजां नुयो होननायखाय नायनो थांदों आरोना बिसिनियाव फालें मोजां मोनो नालाय मोजां बिदिनो बक्स फालें सिगुन दंफां बेनिफ्राय तितासाप दंफांफ्राथ' मोजां नालाय बेनिखायनो जों नायफैदों आरोना ओरैहाय जोंनि साइडनिफ्रायनो फैयो दंफांफोरा खिन्थु बिसिनियाव बानायग्राया बारा आरोना मिस्ट्रिफ्रा जोंनिथिजाय दंफां मेरलाबाबो मिस्ट्रिफ्रा बिराद बुरजा खरसा लायो नालाय ओंखायनो जों बिनिफ्राय लांगोन सानदों आरोना थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन